हारिमु आरिमु आरो सावथुननि अनगायै मोनसे हारिनि जौगानाया गोब्राब बे गोनां बाथ्राखौ बुंदों मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ दिनै ब्रैथि बर' सावथुन बान्था होनाय फोरबोआव आलासि महरै बाहागो लानानै बेबादि बुङो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बाक्सा जिल्लानि बरमायाव खुंनाय ब्रैथि बर' सावथुन बान्था होनाय फोरबोआव आफादगिरि दिपेन बर'आ बर'नि गासै सावथुन दिहुनगिरि फावगिरिफोरखौ हामलायथि बावनानै बुङोदि सावथुनगिरिफ्रा हारिनि सावथुनावनो थानानै खामानि मावनांगौ लोगोसेनो गुबुनफोरबादि बर'नि सावथुनफोरखौबो साबसिनै दिहुननो नाजानांगौ होननानै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बिथाङा फोरमायो। बर' सिने आर्टिस्ट एसोसिएशननि बानजायनायाव ब्रैथि बड' फिल्म एवार्ड सेरेमनि 2022 देग्लाय बोसोरनि साबसिन हामसिन जायफोर सावथुन आरो बे सावथुनखौ जायफोरा डाइरेक्सन खालामदों डाइरेक्टर प्रडिउसार जायफोर फावखुंगुरि आरो गासै बिथिंनि जिखिनि दङ केटेगरिफोर दङ बेनि एवार्ड फांसनिं सेरेमनि आरो बर' हारिनि हारिमु आरो बर' मुभि बा फिल्मखौ खोब टाफ मोनसे सिटुएशननि गेजेरावबो गोबां माखासे जेंना जेंसि गोबां माखासे माने थासारिखौ नेवसिनानैब्लाबो साहसनि गेजेरजों माहारिनि सार्थआव आरो माहारि बादखौ लानानै माहारिनि सिनेमाखौ नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव लांनायनि मोनसे उद्देश्यजों जोंनि बिसाया खामानि मावबाय थादों लोगोसे जायफोर प्रडिउसार जायफोर फिल्म बिथिङाव खामानि मावदों सावथुन बिथिङाव बिथांमोना खामानि मावबाय थादों दा आङो गिबियावनो गासै बे सावथुन मुलुगनि बर'फोरनिफ्राय जायफोर दिनै स्ट्रं मोनसे रल बा स्ट्रं मोनसे कन्ट्रिबिउसन होदों बिथांमोननिसिम गोसो गोरबोनि हामलायनाय आरो साबायखर बावदों दुलाराय बर' माहारिखौ बिखायाव जुदि गोग्गोमै गोजोरै गायसननांगौब्ला कालचार आरो आर्ट बा नैबे सावथुनखौ गारनानै सिनेमा आरो मुभिखौ गारनानै जों मालाबाबो आबुं नङा बे आस'खान्दा जागोन आरो बेखायनो बे मोनसे जोंनि हारिनि एंगार हायै मोनसे बिथिं आरो बेखौ जोङो जुदि बांसिन मोजाङै साबसिन हामसिन क्वालिटि मुभि बा सिनेमा जों दिहुननांगौब्ला बिग बाजेटनि सिनेमाफोराथ' दिनै माने बलिउड टलिउडफ्राव बानायो साउथ इन्डियान सिनेमाफोर बानायो हलिउडफोरनि जोङो बिग बाजेटनि सिनेमा जों नुदों खिन्थु बर' सिनेमाखौ बर' सुबुङाल' नायो आरो बिनिबो गोबां सुबुङानो दिनैबो नायनो बिथांमोननो सम गैया आरो जोंनियाव साफिसियेन्ट इनफ्रास्ट्राक्चार सिनेमा हलनिफ्राय लानानै साफिसियेन्ट नाम्बार्स अफ अडियन्सनि जोंनियाव दाबो आंखाल खारन बेखौ जोङो कमार्शियेल पइन्ट अफ भिउ प्रफेसनेल पइन्ट अफ भिउ जुदि जोङो नायोब्ला माहारि सिबिनांगौ माहारिखौ बिश्व दरबाराव जोङो दिन्थिनांगौ सिनेमानि गेजेरजों बर' माहारिनि गासै आखुथाय बेनि सिंनि जायखि जारिमिनफोरखौ जोङो बिश्व दरबाराव दिन्थिनांगौ बेथ' जोंनि मोनसे मुल एजेन्डा आरो गेरेमसा बर' माहारि दानायनि बे मोनसे एजेन्डा खिन्थु बाथ्राया जाहैबाय जे बेखौ जों बोरै सास्टेन खालामगोन जों बोरै सार्भाइभ जागोन जायफोर बेयाव रां रुफा खरस खालामगोन बा इनभेस्ट खालामगोन बै प्रडिउसारफोरनियाव इन रिटार्न फैफिनगोन ना फैफिना बा खनसे सिनेमा बानायनायनि उनाव मोनसे सिनेमा बानायनायनि उनाव बियो जुदि बिनि इन रिटार्न जुदि खरसायानो फैफिनाब्ला गोबाङानो दिनै नार्भास जायो गोबाङानो दिनै लसआव गोलैनानै नेक्स्ट साहस बा रिस्कखौ लानो हाया जायो दा बेखायनो बे बिथिङा जोंनि थाखाय बिराद साननो गोनां दा बेखायनो मोजां नाम्बार्स अफ सिनेमा हल जोंनि ओनसोलाव नांगोन आरो बर' रायजो राजाया सिनेमा आलायारननिफ्राय जागायनानै दिनैसिम बेसेबां दिहुनदों अनसायबोदों खिन्थु नाम्बार्स अफ अडियन्सखौ जों बांहोनांगोन आरो कमार्शियेल पइन्ट अफ भिउ नायोब्ला जोङो रायजो राजानि अनसायनायखौ थारैनो नांगोन होमब्लासो बिनि रिटार्नाव फैफिनगोन दा बे इनफ्रास्ट्राक्चार बिथिङाव बेनि गासै जिखिनि स्पन्सर नांगौ आइदार स्टेट गभर्नमेन्ट अर काउन्सिल गभर्नमेन्ट बिनि सायाव बिसानि थ्रुयैनो होन बा नोङो जायफोरा मोजां सिनेमा बानायदों बिथांमोनखौ आरो जायफोरा बे बिथिङाव 20, 30, 40 इयार्स कन्ट्रिबिउसन होबाय बिथांमोनखौ फेसिलिटेट खालामनायनि बिथांमोनखौ मदद होनायनि थाखाय सरकारनि माखासे पलिसिनि
प्रयोजन जागोन पलिसि नीति लाना आरो पलिसि लायोबा थारैनो गभर्नमेन्ट स्पन्सरशिपआवबो माखासे जोङो साक्सेसफुलि खामानि मावनो हागोन आरो जोंनि जायफोर बे बिथिङाव माने रिसर्सफुल व्यक्तिफोर दङ जायफोरा मोजां माने कम्फर्ट अबस्थायाव दङ बिथांमोना जुदि एसे एनै इनभेस्ट खालायोब्ला जोङो साबसिन हामसिन सिनेमा मोननो हागोन आरो बिथांमोना साहस खालायोबा मोजां जोङो बेबायदि जोङो बानायनो हागोन होननानै आं सानो दा बेखायनो जायफोरा देरहासार जाबाय जायफोरा टाफ मोनसे सिटुवेसननि गेजेरजों दिनैसिम सास्टेन जानानै बे अबस्थायाव दङ बिथांमोनखौ थारैनो जोङो साबायखर बावनांगोन आरो बिथांमोननि जे ग्रेटनेस बिथांमोननि जे हाबा मावनाय बेखौ जोङो जेब्लाबो जोङो मानमर्यादा होनांगोन आरो बिसाया जिखिनि इनिसिएटिभ लादों खोब मोनसे डिसिप्लिन सिस्टेमेटिक अर्गेनाइज मेनाराव बर' सिनेमाया दिनै मोनसे सिस्टेमेटिक प्लेटफर्माव फैबाय आरो बिनि गेजेरजों मोनसे डाइरेक्सन मोनगोन नङाबा नों गावबागाव लेभेलाव खामानि मावगोन गावबागाव लेभेलाव सिनेमा बानायगोन बेजों बे माने खौरां गैलाया बेजों बे रायलायनाय गैलाया बेबायदिजों मोनसे सिनेमानि जि ट्रेन्ड बा बिनि फिउचारिस्टिक जि मोनसे वे बियो ग्रथ मोननाय नैबे प्लेटफर्माव बर'नि सिनेमानि भबिष्यतखौ जोङो नुनो मोनदों आरो बे प्लेटफर्मा बिगार सेन्सआव बिगार लार्जार मोनसे कन्टेक्सआव खामानि मावनो हागोन आं मिजिंथिबाय आरो बयनिसिमबो स्पेसियेल थेंक्स बर' सावथुन आं बे बाथ्राखौनो बुंबाय थादों जे कमार्शियेल पइन्ट अफ भिउ सिनेमा मोनसे बा मोनसे बानायनाया बियो गोरलै बाथ्रा नङा आरो बेयाव जथेस्थ' फाइनान्सियेल खरसा इनभल्भमेन्ट थायो गासैबो टेकनिकेल गासैबो नोङो बाथ्राफोरखौ नायनानै माने बिगिनिंनि शुटिंनिफ्राय लानानै बेखौ लन्च खालामजासिम बेयाव हिउज मोनसे फाइनान्सियेल इनभल्भमेन्ट जि बाजेटआनो फैया मानो दा बिनि थाखाय स्टेट गभर्नमेन्ट आरो काउन्सिल गभर्नमेन्ट मोनसे पलिसि मोनसे नीति बानायनानै बोरैहाय जोङो सिनेमा बिथिङाव फिल्म बिथिङाव मेजर मोनसे बुस्टिं होनाय मोनसे मदद होनाय इनफ्रास्ट्राक्चार जोंनियाव साफिसियेन्ट सिनेमा हल गैया साफिसियेन्ट जोंनियाव बेबायदि टेकनिकेलि जोङो दाबो माने मजबुत नङा खारन दिनै ओरैबायदि सफिस्टिकेटेड जाबाय 3Dआव सिनेमा दिहुनो दिनै माने ओरैबायदि सफिस्टिकेटेड माखासे मेटेरियेल टुल्स लानानै दिनै सिनेमाफोर बानायो फिल्म सिटिनि बाथ्रा दिनै साननाय जादों दिनै हायद्राबाद बायदियाव बा मुम्बाइ बायदियाव माने जिखिनि फिल्म सिटि बानायदों बिथांमोना बे कन्टेक्सआव साननो हानाय जोंनियाव दाबो माने सिन्थायानो फैयाखै खारन बिनि थाखाय थाउजेन्डस अफ क्र'र थाखा नांगोन दा बेखौ गभर्नमेन्ट प्राइभेट मोनसे मेकानिजमाव बानायदों दा जोंनियावबो नैबे पस्ट बिटिआर एकर्डनि उनाव माखासे बाथ्राखौ सानाखै नङा साननाय जादों खेबसेनिफ्रायबो जोङो सरकारखौ बुंनाय जादों जे जोंनियाव बर' हारिमु कालचार सिनेमा फिल्म मोसानाय मुसुरनाय गासैबो बिथिंखौ एक्सपान्ड खालामनो हानाय जोंनो कलाक्षेत्र बायदि मोनसे सेन्टार नांगौ आरो बिनि अनगायैबो बेबायदि मोनसे फिल्म सिटि नांगौ जेराव जोङो बर' सिनेमाखौ मिनिमाम खरसायाव मोजां क्वालिटिनि जों बानायनो हायो बिनि थाखायबो जों हाबा मावनांगोन आरो बिनि थाखाय सरकारा टुडे अर टुमरो मोनसे डिसिसन लानानै बानायोब्ला थारैनो जोङो मोनसे साहस मोनसे रिस्क जों लानो हागोन आरो बर' मोजां क्वालिटिनि सिनेमा मोनगोन जोंनि जायफोर खामानि मावग्रा बिथांमोना साहस मोनगोन आरो खम खरसाजों मोजां बाजेटनि फिल्म जों दिहुननो हागोन आं बेखौनो खावलायो आरो सरकारा थारैनो बे बिथिङाव मदद होनांगोन उइदाउट गभर्नमेन्ट स्पन्सरशिप टु साम एक्सटेन्ट 100% बिथांमोनाबो हानाय नङा टु साम एक्सटेन्ट गभर्नमेन्टनि इनिसिएटिभआ थानांगोन आरो बिथांमोनखौ दिनैनि प्लेटफर्मनि गेजेरजों आङो आसाम सरकार आरो बिटिआर काउन्सिल सरकार बर' कसारि काउन्सिलाव खावलायो